दिनै 28 सेप्तेम्बर थुनलाइ आफादनि मुंख्लं सान। चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो खंग्रिं प्राइमारि बर' थुनलाइ आफादाबो मुंख्लं सानखौ फालिदों। गासै बिटिआरआवनो दिनै बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान फालिदों आरो बिटिआर बायजोआवबो मुंख्लं सान फालिदों। बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान 1974 मायथाइनिफ्राय जोंनि माखासे बर' राव थुनलाइखौ मोजां मोनग्रा बर' सुबुङा रावनि जि सोमावसारनाय बे सोमावसारनायाव गिबि आमलाराम आरो शिबराम बिथांमोनहा पुलिसनि आखायाव जिउ गोमानांदोंमोन। बेजों लोगोसे गासै जोंनि गुबुन गुबुन जिल्लाफोर गासै 12साया बे राव आरो थुनलाइनि सोमावसारनायाव हांखोनि सोमावसारनायाव पुलिसनि आखायाव जिउ गारनांदोंमोन। बे बिथांमोननि जि जिउमा आरो बिथांमोननि जि अबदान बे अबदानखौ गोथाङै लाखिनो थाखाय आरो बिथांमोननि जि मावनायनि बिहोमा बेखौ अरायसम बर' सुबुङा जाहाथे जेब्लासिम बर'आ थांनानै थाबाय थागोन अब्लासिम बिसोरनि जिउ बाउसोमनायखौ जाहाथे गोसोखांबाय थायो। बेनि थाखायनो बर' थुनलाइ आफादा 1974 मायथाइनिफ्रायनो दिनैनि सानखौहाय 28 सेप्तेम्बरखौ मुंख्लं सान हिसाबै फोसावनाय जादों आरो बे फोसावनाय बादियैनो मोनफ्रोमबो दिनैहाय आसामनि मोनफ्रोमबो जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जि जिल्ला आरो गुदि आफाद आरो मिरु आफाद दिनैहाय जेरावबो फालिदों। लोगोसे जोंनि माबायावल' नङा, जेराव बर'फोर दं बेंगल आरो दिल्ली बेफोरबादियावबो दिनैहाय मुंख्लं सानखौ फालिदों आरो जेराव बर' दं बिसोरनो दिनैहाय बे मुंख्लं सानखौ फालिदों। फालिनायनि गुबै थांखिखौ जोङो मिथिखागौ जे मुंख्लंआ जोंनो मा होयो होननानै बुङोबा मुंख्लंआ जोंनो जेब्लायबो थुलुंगा होबाय थायो आरो बिसोरनि जि थुलुंगा होनाय बे थुलुंगा होनायानो जोंखौ गोजौ जांख्लायाव दावखोनायनि मोनसे लामाखौ बेखेवनानै होयो। दिनैसिम बर' रावनि बर' बिजोंनि मा जेंनाया समाधान जाखो? बर' रावनि जि जेंना, बर' रावनि जि जोंनि बर' थुनलाइ आफादनिफ्राय जि बिख'बोनाय बे बिख'बोनाया दिनै फारि फ्राय जाजोबनायनि लामायावनो। दिनै जोंनो नांगौमोन हांखोनि बाथ्रा। जोङो हांखोखौबो जुदिअ जों रमान हांखोखौ बिदोंब्ला जों साफ्रोम बर'आनो बेखौ बजबनानै लानो हायाखै आरो गनायनोबो गोब्राब। जोङो दाबो मिजिंथिनो हायो जुदि खौसेथिनि गेजेरजों जुदि जोङो जुजियोबा जोंनि बुंनो थाङोब्ला बर' हारिनि सासे गेदेमा सासे दैदेनगिरि बुंनो थाङोबा जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजोंनो समब्रा समब्रि जोंबो लोगो मोनफाबोदोंमोन। बिथाङा जेब्ला बै बासबारियाव बेसेबांबा गेदेमा लाख सुबुङा जमा जादोंमोन, बेवहाय गोबां सानैजों दान्थे बिदान्थे जानाय माबाखौ लानानै दान्थे बिदान्थे जादोंमोन। बेवहाय गोबां बाथ्राखौ ओंखारलायदोंमोन आरो बेनि उननिफ्रायनो बिथाङा बर' हारिखौ सिबिनो थाखाय गुबुन मोनसे लामा लादोंमोन आरो जिहेथु बर'नि जि माखासे जेंनाफोर बे जेंनाफोरा फ्राय बिख'नायजोंल' जायाखैमोन। बेनि थाखायनो बिथाङा गुबुन मोनसे लामा लानानै जे अस्त्र हमनानै बर'नि थाखाय माबा मोनसे मोनफुंनो थाखाय जि नाजानाय बेखौ नाजाबोनायाव दिनै जेल जानांदों आरो बे जेल जानांनायाव दिनै जोङो बुंनांगोन दिनै 3थि एकर्ड बर'नि सासे सागानगिरि जानानै बिथाङा दिनैहाय आरोबाव बेबादि जाबोद-जिबन जि कारादण्ड जिउ जोबजासिम जि साजा बेयो जोंनि थाखाय साफ्रोम बर' सुबुंफोरनि थाखाय बेयो गनायथाव नङा। जों दाबो जुदि बर'आ खौसेयै जुदि जोङो ज' जानानै जुदि मुभमेन्ट खालामोबा हयथ' जोंनि गेदेमा रन्जन दैमारि सारा जोंजों लोगोसे जोंनि बर' हारिनि थाखाय हाबा मावफैनो मोनगोन, बेखौ आं मिजिंथिनाय दं।
बेबायदिनो चिरां जिल्लानि खंग्रिं गोजौ फरायसालियाव दिनै चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो खंग्रिं प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सानखौ फालिफुंदों। फुंबिलिनि 9 रिंगायाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि नगेन्द्र नार्जारिया आरो फुंबिलिनि 9:30 रिंगायाव मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि मुस्रि प्रशान्त कुमार ईश्वरिया। निउज डेस्क रिपर्ट, निउज 24 बड'लेण्ड। जेराव बर'फोर दं बेंगल आरो दिल्ली बेफोरबादियावबो दिनैहाय मुंख्लं सानखौ फालिदों आरो जेराव बर' दं बिसोरनो दिनैहाय बे मुंख्लं सानखौ फालिदों। फालिनायनि गुबै थांखिखौ जोङो मिन्थिखागौ जे मुंख्लङा जोंनो मा होयो होननानै बुंबा मुंख्लङा जोंनो जेब्लायबो थुलुंगा होबाय थायो आरो बिसोरनि जि थुलुंगा होनाय बे थुलुंगा होनायानो जोंखौ गोजौ जांख्लायाव दावखोनायनि मोनसे लामाखौ बेखेवनानै होयो। दिनैसिम बर' रावनि बर' बिजोंनि मा जेंनाया समाधान जाखो? बर' रावनि जि जेंना, बर' रावनि जि जोंनि बर' थुनलाइ आफादनिफ्राय जि बिख'बोनाय बे बिख'बोनाया दिनै फारि फ्राय जाजोबनायनि लामायावनो। दिनै जोंनो नांगौमोन हांखोनि बाथ्रा। जोङो हांखोखौबो जुदिअ जों रमान हांखोखौ बिदोंब्लाबो नाथाय रमान हांखोखौ लायैनि जाहोना जाबाय जे आसाम गभर्नमेन्टआ रमान हांखोखौ होबायमोन, नाथाय अब्लाबो जोंनि जि देबनागरि हांखो बे जोबोद गोजौआव दावखोखाबायमोन, लेखाफ्रा जोबोद गोजौआव दावखोखाबायमोन आरो बेखौ जोङो देबनागरिखौनो बाहायनायनि थांखिखौ लाफिननाय जादों। लोगोसे दिनैहाय जों मोनफा स्टेप गुदि फरायसालिनिफ्राय एम इ स्कुलनिफ्राय हाइ स्कुलनिफ्राय कलेजनिफ्राय दिनैहाय इउनिभारसिटि बिसोरनि जि जोंनि राव थिसननायनि जि हाबाफारि बेफोरो दिनैहाय जाफुंबाय आरो दिनैहाय जोङो मोनसे माबाखौ बिख'बाय थादोंमोन जे जोंनि बर' गथ'फ्रा हायार सेकेन्डारियाव गोबाङानो थालाङो। दा दिनै मानो थालाङो होनबा असमियाफ्रा गोबाङानो मोजाङै उथ्रिसारनो हायो। मानो जोङो खेबसेयैनो इंराजि रावजों लिरनो गोनां जायो। बे लिरनो गोनां जानायाव जोंनि बर' गथ'फ्रा थालांनांगौ जायो। नाथाय बेबो दाखालि बेयो केबिनेटआव पास जाबाय जे बर' रावा दा हायार सेकेन्डारिसिम बे जोंनि माबाया फरायनो मोनसिगोन आरो लिरनो सुबिदा मोनसिगोन। आरो दिनै मोनफ्रोमबो माबायावनो फारि दिनै APS IPS बिसोरबादियावबो दिनै बर' रावजोंनो इन्टारभिउ होनो मोननाय बेफोर जाबाय आरो दिनैहाय इउनिभारसिटि लेभेलावबो जोंनि बर' रावखौ जोङो थिसननानै लानो हाबाय आरो लोगोसेनो जों बिबोबाय थानाय सेपारेट डाइरेक्टरेट बेबो दिनै जाफुंनानै फैबाय आरो लोगोसे जोंनि इउनिभारसिटियाव जि माखासे जोंनि बबेबा गोबां इउनिभारसिटियावनो नाजावाखैमोन आरो बेखौ दिनै फ्राय नाजावनायनि लामायाव दिल्लीफोर बादि माबायावबो जोंनि बर' रावखौ थिसननायनि राहा लागासिनो दं आरो बे हयथ' जाफुंगोन आरो बावैसोनो जाफुंगोन बेखौ मिजिंथिनो हायो आरो।